एसे मोजां खेराया नायदोंसो दे गोदो रुम भारा थाग्राया जोंहा लोगो आयो संनो जानो बिदै दाउ बिदै फाजाजों जानोसै जा एम्फौ फाजा एवबाय ब्लाउसानो लानोसै मा लाबोदों मामिया मेथाइ फुजा होनो होननानै लाना फैदोंमोन बेयालाय मा मेथाइ एफा गिदिर लामायावनो जमगासिनो जोङो नै बाजाराव थांनाया आइखौ नेबाय थादों आइया दखानाव थाबबावबाय ओमफ्राय राजाया लाबोग्रोबाय बे माथो औ थान्दायाव औ गाबोनसो जानोसै ना थ' न'आव थ'थ' बिमाया दखानाव थाबबावबाय ओमफ्राय थ' लादो ना मेथाइया थ' आंगुर मोनजाबाय जोंहा सोर लाबोनाय मा सोर लाबो आंगुरखौ ओइ सोर लाबो होनदों सुनांगौ हर सोर लाबो आंगुरखौ सोर लाबो अखानायैनि भिडिअ जालायबाय नै फुंनि लोगोफोर मैयानि मेथाइखौ साहाजों जानोसै सुन आरोना मेथाइया नै जा गुवारखा ने जानो नागिरदों जानो साहाजों मेथाइया गुवारथारलाय मबाइलावसो फिसा नुयो नागिरदों नै सबाइ गोरलै एवनोसै दायो सबाइ गोरलै सबाइ एवनो नागिरदों जोंहा सुनुजों आंजों नानिया जावगासिनो एवगासिनो सबाइ गोरलै लोगोफोर बुरजा एवनानै दोनलांखानोसै आं हासिबो गैया एवग्रायाबो नै खादौजोंनो माबा दालि खाथाजोंनो एरदां ओइ मासि डिस्टार्ब नोंलाय मासि डिस्टार्ब हो ओइ तिनालि बाजाराव थांनो ओंखारदों लोगोफोर दायो बेटारि गारि नेदों बेटारि लाफाया एसे मोजां जाबाय गाबोन जाजागोन गाबोन नाथुर गोरानजों खनसे गोबाब जानांगौ जोंहा सान्दुं मोनानो इयाव लाफै बेथराय फट' खेबनो दे नै सिख्ला देरबा नायनांगौ दे नोंसोर सानैखौ देलाय खाथियाव सानैजों देनाय देना लोगो जाथारा नों नोंसोर मानसिफोरखौबो एखेसो नुगारो हनै देनाय लोगो जालाय सानैजों थाया सानैजों एखेथार जा नानि फैदों नानि नै दिनैसो लोगो मोनदों नानिखौबो हाबा जानायनिफ्रायनो हाबा जाबाथाय हिनजाव फिसाफ्रा न'आनो नै बे आंनि ओइसा नानिमोननि आरो ओमफ्राय नानिया न'आ आलासि जाफैदों नै दिनैसो नुलायलायदों नै ओमफ्राय जोंहा एसे मोजां खेराया नायदोंसो दे सोनानै लाथारसैमोन आंना बे मेडेल गैयियालाय सिला नै बेनि सिला गैया मालाया बेसे मोजां गस्लाखौ नायनोनो बबे गस्लाखौ ओइलाय मादै आंखौ बुंहरबाय गस्लाखौ नायनो बाजारनि गस्ला समबार बाजारनि समबार बाजार माखौ लागोन नानिया बोदों आं मोनसे सुइटार नुदोंमोन सुइटार ओइ नै इथिंसो फैना दे मा सुइटारा मोजां जानानै सानदोंमोन मोजां नङा ब्लग नै बे दखानदारनो गावनि दखानदार ओमफ्राय गावखौ थिखोनो थोनबाय थालायबावो थिखोबाय आं नै तिनालि बाजार लांफैनो हागोन नै मोजांथार दाम खमनि खमावनो हरो दा दे गोजोनथि ब्लग आरो फैलाय नायनि होनदों गोदो रुम भारा थाग्राया जोंहा लोगो आयो ब्लाउस लानोसैहाय र' लानि ब्लाउसानो मोजां दानि र' नैबे ब्रोनानि बेखौ मा नुदों नैखौ मोजां नुदों
ब्लाउसानो लानोसै सुख्रेमनानै गान फाजाजों जानोसै जोंहा एम्फौ फाजा एवबाय नै एम्फौ फाजा दहाय सबाय जहल ओमफ्राय बेसर मैद्रु संना गालांखादों एम्फौ संसै जानोसै ओमफ्राय दायो जों दहाय मा लाबोदों खिथानोसै आरोना दायो मामिया उन्दुदों आं रायज्लायनो हानाय नङा आरोना ओमफ्राय नैबे मामिनि सुइटार जायखिया सुइटारा रोजाथार आरोना गुदुं बारा मडेलखौ नायबाय थायासै गोजां गाबानो जाबाय लोगोफोरनो बेखौ लाबोबाय आरोना सुइटारखौ ओमफ्राय जोङो नानियाबो लाबोदों आंबो लाबोदों आइबो लाबोदों आरोना आं दायो देखायलांबाय थानोसैल' लोगोफोर नायलांबाय थादो आरोना बुरजा लाबोखाबाय नै ओमफ्राय मामिनि सेन्देल आरोना जुथाफोरानो मोजां गैयामोन आरोना ओंखायनो नैबे सेन्देलखौनो लाना फैबाय नै सेन्देला मोजांथारमोन आरोना लाना फैबाय बेखौनो ओमफ्राय नै देलायग्रायाबो नानिनिबो माखासे दं ओमफ्राय आं बै क्रिमखौ लाना फैदों ओमफ्राय फोथा लाबोआखैमोन ना आङो बावबोदों फोथाखौ लाना फैबाय नै लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादो आरोना लोगोफोर नैबे ब्लाउस लोगोफोर बिखुं खोबनाय ब्लाउस नानियाबो बाजाराव थांबाय थानाय जायाना ओमफ्राय लाखाबाय आरोना ब्लाउसफोरा नांबाय थायो दख'ना गाननायजों लाखाबाय आंबो लाबाय आइयाबो लाबाय आरोना ब्लाउसखौ नै बिसोरो गस्ला फिसा आरोना ओमफ्राय नै ब्लाउसआ नायबावदो नैबे आंनि लोगोनिफ्राय लानायमोन आरोना लोगोफोर नै जोङो सिगाङाव रुम भारा जमा थायोमोन आरोना मेट्रिक होनायाव आंनि लोगोमोन आरो हाबा जाबाय दा बेहाबो ओमफ्राय बेनावनो नैबे गस्लाखौ लाबोबाय लोगोफोर ओमफ्राय मामिनि मुजा लाबोबाय आरोना गस्लाखौ मोजां नुथारदों नै लोगोफोर जिङाव आगर गोनांलाय ओमफ्राय नै मामिनि मुजाखौबो आंनि लोगोनावनो लादों आरोना जराब्रै लाबोखाबाय नै लोगोफोर दा गोजां बोथोर जाबायना नांखागौ थाबनो गथ'फोरना गाज्रि जायोना सोलाय गानहोनो लाबोखाबाय नै लोगोफोर ओमफ्राय नैबे गोमोआव आरोना गोमोआव एमब्रयदारि सुनाय नै जि मोजां नुखादों गोथां गोजा जि साइज नुदों नै लोगोफोर गोमोखौ नै आं सोरनि खिथाबाय थाला आरोना जायखिजाया आइनिबो दं नानिनिबो आंनिबो दं आरोना जोंहा बिमाया माखासे बायनानै होबाय आरोना लोगोफोर दायो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर मोजां नुथारदों नै बेखौबो लोगोफोर एमब्रयदारि सुनायखौ एसे मोजां मोननानै लाखादां बेखौ फसायखादां जि साइजखा नै एमब्रयदारियाबो जि साइज नुखादों माने बेरनाया आरोना कालारा बेरखादों गोमोआव गोजा गोथां जि साफा नुखादों दायो ब्लाउसखौ नायलांबाय थादों आरोना नै बेबो मोजांथार जा जोङो आरोना बेयो मबाइलावसो बारा जोङाखै नै लोगोफोर ओमफ्राय जिया गुदुं आरोना मोजां मोदोम गिदिराबो गानजायो मोदोम फिसायाबो गानजायो माने लावो नालाय जिया मोजां आरोना नै लाइटखौनो बारा जोंनाय नुवा माथो मबाइलाव नै नानियाबो थांबाय थानाय जायाना बाजाराव बेखायनो दिनै आंजों थांनायावनो लाबोखाबाय आरोना नानियाबो नैबे गांसेबाव आरोना लोगोफोर नै जि मोजां नुदों बेखौबो कालारा खिन्थु मारैबा माख्लेख्ले नुदों ओमफ्राय खिन्थु बिदि जोंनाय गोनां नालाय मोजां नुदों आरोना नै बिदि आगर गोनांखौ रुगुङाव मोजां नुदोंना लोगोफोर खिन्थाहरदो आरोना कमेन्टआव माबायदि नुदों फिसाजोआ गेलेगासिनो ओमफ्राय आंना नै भिडिअ बानायनायाव फिसाजोआ उन्दुदोंमोन आरोना लोगोफोर बेखायनो रायज्लायनो हायाखै ओमफ्राय दासो रायज्लायदों ओमफ्राय दा फिसाजोआ खारथिंगासिनो ओमफ्राय नैबे गांसेबाव लोगोफोर नै बिदियानो गांथाम लाबोदों लोगोफोर बिदिखौनो मोजां नुथारदोंना दा गोजां बोथोराव गुदुं नालाय गाननो मोजां मोनदों आरोना मारैबा रोजाबो नङा आरोना बारा मिडियामनि ग्रोब आरोना लावो नैबे जाहैबाय नेटनि नै जि मोजांखा बेबो जा साफा नुखादों रुगुङाव होनायखौ स्टेन्डार्ड नुथारदों आरोना कालारखौ नै जि मोजां नुखादों साद्रि गुफुरजों जोमदो दख'ना बिदनजों ओमफ्राय साद्रि गुफुरबो लाबोखादों आरोना नै लोगोफोर बाटारफ्लाइ गोनांलाय साद्रियाबो जि मोजां नुदों साद्रिखौबो गुरैथार आरोना मोजां नै इन्दिनि बायदि नुलायदों बाटारफ्लाइ गोनांलाय आरोना लोगोफोर साफा नुखादों नै स्टेन्डार्डनो ब्लाउस गुफुरजों गाननो जि मोजां जाखासिगोन आरोना बेयो नानिनिसो आरोना जा बिबोनांनि आरोना बेयो नै ओमफ्राय जोंना बाजारा बेखिनियानोसै आरोना आइनि नानिनि आंनि फिसाजोनि नुखांबाय आंहा सिलायानो जि गुवारखा मामिया उन्दुगासिनो आरोना ओमफ्राय जोङो फुसका जानो नागिरदों नानिया फुसका बानायगासिनो ओमफ्राय आं सिथ्ला सिबदोंमोन सिबखांबाय सिलायानो जि गुवारखा माबालाय थां हासमला जानोसै खामलायखोनो माखौलाय एसे खामदों बिदैया मैयालाबासना दै एरख'दो जानानै गगामफ्रा बारायबावनोसै फुसका नै रेडि दे बोरनानै थां बाजैनो खामलाय थां थां बाजैनो खामफ्लाय सोनोसै आलु सोबाय रोसि होनोसै जानोसै
Fuskaya beनो ना fuska जों दा गोथाव बारा गोखै जायाखै दा जालाजि साइस नुखादों लाजिया दे साइस खुगायानो जायगा थोआ खोमा दे मोजाङै जा जाग्रोनोसै जानायाव बारा भिडिअ लाला दाउ जानोसै जा मोनानि ओंख्रि नै दाउ बिदै दुन्दियाजों बिदै फुदुंनानै जागोन आरोना जेबो होआ बोलो बाबौआलाय है नै एम्फौबो एवखांबावबाय नै जा एम्फौ भाजा जानोसैलाय आरोबाव दहाय जा गोथाव मोनखादों जोंनिया एम्फौखौ बिदि एवग्रोयो आरोना ओमफ्राय एवनानै बेखौ बस'नानैसो हालदै सामब्राम माबा थाव होनानै आरामसे एवगोन आरो एवखांनानै दै होबावगोन दै होनानै फोराननानैसो जागोन बेखौ जोंनि बरमाना ओमफ्राय बेबायदि रुबाय फार्स्टआव ओमफ्राय रुखांनानै दै रानबा उनावहाय एवबाय आरोना बिदि गोलाव गोलावैनो बरमानिया ओमफ्राय जोंनिया चिरांनिया दा बस'गोन आरोना बेखौ दा देखायगोन र' बेखौ एवनानै दोनग्रोबाय नै दाउखौ संग्रोनो नागिरबाय आरो दा साराया मोनसेल' नालाय जोंहा बेदर संग्राया मिरामिस जाग्रा दं बाबाया मिरामिस नालाय बेखायनो बाबानो नै थारुनजों सयाबिनजोंमोन आरो बाबाया मिरामिस नालाय आलदा आलदा संनांगौ जायो र' दाउ ओंख्रि संदों आनैया दाउ मोनाखै दै लोंनो माजों गेलेदोंलाय साफुनजोंसो बा सिख्ला दंलायो नामा बोरो आयौ सिख्लाया नै सिख्ला दंलायो नै आब' मोजांथार आब'आ संदों जोंहा नै बिदै दाउ बिदै गुदुं गुदुं